जिखिनि थांखि दङ सेपारेट स्टेट रायजो दाबिनायनि थांखि बे थांखिखौ जों मोननो थाखाय बिएसि बिटिसि बेनिफ्राय दा बिटिआर दा बे बेलायाव जों नुनानै नायनानै जोङो थानो हानाय नङा मानोना जों सेपारेट स्टेट रायजो दाबिनायनि थांखिसो जोंखौ मेलेमाव बड'फा उपेना जोंखौ सोना होखादों जुदि बे बिटिआरआव जागोनमोनब्ला दिनै जायफ्रानिखि जोबथेसालियाव जोबजानानै दङ एनडिएफबिनि केडारफोर लिडारनिफ्राय लानानै जिखिनि दं गोबां दङ सोरबा थैलांबाय सोरबा दङ अनेक रायजो राजानि जे थैनानै थांनाय जोंनि जाथिनि बे सेन्टिमेन्टजों आं नुहुरो बे दानि जे बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा जिन्दगी जिबनावबो सोरबा स्टेटखौ लाबोनो हाया बेखौ जों नोजोर होनानै नुनानै बुंखायो बेनिखायनो सेपारेट स्टेट जुदि नांगौब्ला फ्रेश सेन्ट्रेल एबसुखौ गोदानै दानो हानांगौ बे हिन्जाव लानाय माखासे जिनिसफ्रा एर'नो 27नि सिगांनो जुदि बिसोर ओंखारबोयोब्ला जाथिनि थाखाय सेन्टिमेन्ट दङब्ला सेपारेट स्टेटनि थांखि दङब्ला बिथांमोनखौ आं खावलायो बिथांमोनहा इमिडियेट ओंखारबो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै नोंथांमोना नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बिदि थानांगौ आरो गोदानै जोङो बावैसोनि उनावनो जों दानानै होसिगोन बेवहाय जोंनि रायजो राजा मदद होगोन दाबो दङ रायजो राजाफ्रा दासिमबो सेपारेट स्टेट दाबिनायनि मिनिंखौ फुल फ्लेट लाबोनो थाखाय जोंहा दाबो गोहो दं खय बोसोरसिम आफ्रिकान बायदि देश लाबोनायनि थाखाय 26 बोसोर जेल जानो हादोंब्ला जोंनि दैदेनगिरिया जों बेखौ सायख'नानै जोङो लाबोगोन फ्रेश सेन्ट्रेल एबसु दागोन जोंनो रायजो राजाफोरखौबो गोदानै आफाद दानो होगोन समाजनि जाथिनि थाखाय खामानि मावनो हानाय बायदि आं बेखौसो मिजिंथिदों आरो आं रायजो राजाफोरखौबो खावलायदों बे सेपारेट स्टेट नङाब्ला जोंहा जाथिया खुनु बाहाय रैखाथि गैया थांना थानायनिबो लाब गैया बेनो आंनि साननाया आरो जोंनि हारिनि थाखाय सेन्टिमेन्टआव नांनाया बेखौथ' जोङो बड'फा उपेन ब्रह्म सारा जोंखौ जेरैहाय बिथोन होलांदों डेम'क्रेसि हिसाबै जोङो बे आफादखौ दैदेनलांनांगोन गोदानै आफाद दानानै बिनिफ्राय आराम्भ' खालामहैनानै बे जोंनि सेपारेट स्टेट रायजोखौ जोङो मास मुभमेन्ट जोङो आरोबाव आन्दलन खालामफिननो थाखाय जोङो मोनसे आफाद दानानै बेखौ मावफुंजोबलांगोन बेखौ दैदेनगोना जथेस्थ' जोंनि गेजेरावनो बुजिगोन जुदि बिसोरो दाबो जुदि बुजियाखैब्ला सेपारेट स्टेटनि मिनिङा मा बर' जाथिया मा बेबायदि मालायनि हारिनि सिगाङाव थाबावनांगौ नामा बेसो आंनियाव गोदोनिफ्रायनो जोङो जाथिखौहाय थिखांबोदों 19टा डिस्ट्रिक्ट गोदोनि दिनावहाय जोङो सेन्ट्रेल एबसुआव 19टा डिस्ट्रिक्ट एबसुल'मोन बेनि गेजेरावहाय गोबां आन्दलननि गेजेराव गोबां खामानि मावबोबाय दिनैसिम बे स्पिरिटनि थाखाय प्लास जाबोनांगौ गोजौआव थांनांगौ गाहायावसो थांगासिनो दं आं बिनि थाखायनो आङो माखासे रायजो राजाफोरनि सिगाङाव आं खावलायथिदों जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा बे जिनिसखौ एसे स्टाडि खालामनानै नायनानै जाहाथे सापर्ट होयो आं बिथांमोनखौ बेखौसो खावलायथियो बेखौथ' आंनि नुहरनाय बायदिब्ला बर'फोरहा सेपारेट स्टेट मोनथोंसै नैबेबायदि हयथ' दैमारिया सानदोंमोन जानो हागौ बेखौ सरकारानो बिजेपि सरकारानो बाय फर्स लाबोनानै बिसोरखौ बबे बबे जायगायाव थांदों बिनि माखासे जारिमिनखौ जोङो मोनथिनो मोनदों एनडिएफबिफोरखौ बबे बबे जायगायाव दोनदों आलदा बिलदा जाना दोनजोबदों जाहैदों बे एनडिएफबिफोरनिफ्रायनो जों खोनानो मोनदों दा बे जिनिसखौ बेखौबो सरकारा जेलनिफ्राय लाबोनानै बबे खनाव दोननानै सहि होखो जों बेखौथ' जों नुनो मोनाखिसै जिनिसखौ रायजो जे सेपारेट स्टेट दाबिनाय गोदोनि दिनाव जोंनि दिनाव थाड़ा केस होयोमोन
जोंखौ लांनानै सरकारा जेरैनो अयनाय हिसाबै सेस खेबसेनो गावथारो नङाब्ला सोरखौबा सिथार होबाय बेबायदिनो फोजोबो बेयाव थादा आयेनमोन दानिया NIA होनो बेखौ ओरैबायदि गिखाबाय बे गोहो गैयि मानसिफ्रा गियो गोहो गोनां मानसिफ्रा दासिमबो सेपारेट सेन्टिमेन्टआ दाबो गैया रायजो राजाफ्राबो गैया नाथाय जोंनो सैथो नांसिगौ सैथो लिडार नांसिगौ गिबि गिबियावनो आङो आंनि गोसोनिफ्राय आरो जोंनि भलन्टियार फर्सनिफ्राय गोजोननाय आरो साबायखरखौ आरो रायजो राजानिसिम खुलुमनाय जासिहरनाय जाबाय जोङो बे बिसयआवहाय जोंनि हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावहाय जागायजेननायनिफ्राय आङो एसे खेंफोरनानै होनो सानदों बेनो जादों जाहैबाय जेब्ला जोंखौहाय मबाइलाइज खालामबाय बेहाय जोङो गोसोआव बुजिनो मोनबाय जे जोङो बर' रायजोआ नांगौ बड'लेण्डआ नांथारगौ सेपारेट स्टेटखौ नांथारगौ बेयो जोंनि बिखायाव जावरिखांफैदों बिथांनि इन्सपिरेसनाव दा बिथाङानो जोंखौ गायसनफैदों दा जोङो उन्दुना दङमोन बै समाव 1987 बे बोसोराव जोंहा मोनसे गिदिर जावरिखांनाय फैदों बिथांनि इन्सपिरेसनाव बेहायनो प्रथम जोंखौ सुबुं गौमा खालामदोंमोन जाबाय क'क्राझार कलेज फिल्डआव बेयो जाबाय 1987 मायथाइनि 2 खालार मार्च दाननि बे थारिखआवहाय क'क्राझाराव गाजा गोमजायै मोनसे गिदिर मार्च रेलि खालामनाय जादोंमोन दा बे दिनावनो दिनैनिफ्रायनो बड'लेण्ड आन्दलना हाबबाय होननानै बिथाङा डिक्लेयार होदों बे दिननिफ्रायनो जोंबो गोसो मोदोम जिउ होथारनानै जोंनि नांगौफोरखौ फरायनायफोरखौ गारनानै जोङो ओंखारबोदों आरो जोङो फैयै फैयै प्रथम स्टार्टिंआ जादों जाहैबाय जोङो आन्दलन मुभमेन्ट बेखौ जेरै बिथाङा डिक्लेयार होयो जों बेबायदिनो थांफानो गोनां जादों प्रथम आन्दलना जाहैबाय जोङो नुनो मोनदों एकआवहाय बेनो गोग्लैबाय 2 मार्च अर्थात 2 खालार मार्च दाननि बेनिफ्राय स्टार्ट खालामनानै फैबाय 87आवनो दिनै 12 घन्टा आसाम बन्द जाबाय 24 घन्टा आसाम बन्द जाबाय फैयै फैयै बिदिनो जों नुबाय 36 घन्टा आसाम बन्द खालामबाय गासैबो साक्सेस खुनु ट्रेन खाराखै खुनु हाइवेजों गारि खारनो मोनाखै जोङो टटेलि गसंथेना लाजोबनाय बे गासैबो दायथ'खौ बहन खालामनो थाखाय जोंनि मानगोनां रुंसारि जानानै थांबाय आदा प्रेमसिं ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो बे भलन्टियार फर्सखौ जोङो दाना लानायसै बियो 1987 मायथाइनि जोङो ओरैहाय मे दाननिफ्राय जोङो दानाय जादोंमोन बेनिफ्रायनो जों गाजा गोमजायै आन्दलन खालामबाय 36 निफ्राय 48 फैदों 48 घन्टाबो साक्सेस जादों बेनिफ्राय 72 घन्टा मोनसे आरोबाव गोलाव समनि गिलु बालु बेहाय मानसि थैनाय जादों जोंनि बर'फ्रा रुंसारि जादों पुलिसनि गुलियाव आरो हाजार हाजार बर' आइजोफ्रा बे 72 घन्टायावहाय रेप जादों गाज्रि खालामजादों दा बिसोरनि मान सन्मान थांजोबदों जोङो मेगनाव मोदै गोसोआव गोरबोआव गाबनायखौ लानानै आरोबाव जों जुजिसोमदों आरोबाव जोङो बेनि उनाव 72 आवार्सआ साक्सेस जादों आरोबाव 100 घन्टा होदों 100 घन्टायाबो टटेलि बे साक्सेस जाबोजोबदों साक्सेस जानायनि उनाव जेब्ला 300 होबावबाय बेबो साक्सेसआव फैबाय 1000 घन्टा होबावबाय बेहाय सेन्ट्रेला कल खालामबाय जोंनि मानगोनां जितु उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बिफा हारिनि बिफा बिथांनि लिडनावहाय फार्स्ट टक जाबाय 1989आवहाय बे फार्स्ट टकआ जादोंमोन ओमफ्राय बे फार्स्ट टकनि उननिफ्राय बिथाङा बेमाराव गोग्लैदों सेकेन्ड टकआव बिथाङा आरो थांबावनो हादों किन्तु जेब्ला सेकेन्ड टकनि उनावहाय बिनि बेमारा बारा जाबाय बिथाङा 1989 1 थारिख मेयावहाय रुंसारि जाना थांबाय बे जोंनि थाखाय बर' जाथिनि बिराद गिदिर दुखु गोनां बिथाङाबो बे बड'लेण्डआव थानानैनो रायजो जागौमोन जोंखौ फोरोंगौमोन जोंखौ बुद्धि खायदा होगौमोन किन्तु अबथिरा हिसाबै बिथाङा जिउ गोमाना थांबाय थेवबो बिथांनि जायगायाव लांदां जायगाखौ सावरायनानै
दिनै आदा गारलाबाथाखौ लाबोनाय जादों बिथांमोननि लिडनावनो दिनैहाय फैयै फैयै थगा सोलिबाय थादों रायलायबाय थानायनि उनाव जोङो मोननो हाबाय 1993 आव दिनैहाय BSc एकर्डआ जानानै थांबाय बे BSc एकर्ड जाना थांनायनि उनाव जोङो सानदोंमोन जोंहा मोनसे एसेब्लाबो जों रेस्ट मोनथ'सिगोन थेवबो जोंनावहाय बड'लेण्डनि जिथु आसा बेयो जोबाखै बड'लेण्डनि मिजिङा जोबनानै थाङाखै BSc एकर्ड खालामखांनायनि उनाव नुबाय बोसोरनैयाव बियो जेबो इमप्लिमेन्टेसन गैया मावफुंनाय जायाखै दफाफोरखौ बेहाय एसे गाज्रि मोननाय फैबाय दुखु मोनबाय आरो बर'नि भबिसतआ गाज्रिखौ नुनानै बेहायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना थैनानै थांनाय रुंसारि जानानै थांनाय आदा प्रेमसिं ब्रह्म बिथांनि लिडनावनो BLT खौ दाना होफिननाय जादों दिनैहाय नुनो मोनदों 1996 आव बिथांमोनखौ दानानै होदों जों फुल सापर्ट खालामदों बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना थैसोम थांसोम मावसिगोन जोंहा गिदिर आसा दंमोन BLT नि सायाव दा BLT आबो आन्दलन खालामै फैयै 2003 आव बिसोरो आरोबाव मोनसे गोरोबथा खालामबावबाय बे गोरोबथानि गेजेराव 2003 आव जि गोरोबथा खालामनानै लाबोदों बियो BSc निफ्राय हानि भागोआ एसे खमायनानै फैबाय फिसासिनाव फैबाय पावाराव एसे बारा फैबाय गैयाब्लाबो डेभेलपमेन्टआ जाबाय जोङो मेगनजों नुनो मोनबाय थेवबो जोंनि गोसोआव बड'लेण्डनि जिथु रिंखांनाय सिमां बियो जोबनानै थाङाखैमोन दासिमबो थाङाखै जोङो मोननो लुबैदों बड'लेण्ड जाथारगोन जोंहा आसा दं आरोबाव नै फैयै जेब्ला 2003 नि उनाव BTAD जाखांनायनि उनाव BTC जाखांनायनि उनाव आरोबाव मोनसे दफा आन्दलन फैबावबाय ओरै बिथां NDP मोननि नाजानायाव सावरायनाया जाबाय थाबोदों बिथांमोनाबो अल क्लियार अपारेशननि उनाव सिजफायाराव फैनानै गभर्नमेन्टजों रायलायदों बड'लेण्डनि बिषयाव रायलायदों जों गिदिर आसा दंमोन बिथांमोननि बे आल'सनायावहाय जे बड'लेण्डआ जाथारगोन बिथांमोनजों जोंहा आसा थाबाय थादों खिन्थु फैयै मुगानि थिननायजों मानसिनि साननायजों बे गोरोबथाया दिनैहाय जोङो नुबाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे एग्रिमेन्ट जानानै थांबावबाय बेहायबो नुबावबाय बड'लेण्डआ जायाखिसै बिराद दुखु गोनां बाथ्रा जोंनि आसाया जोंनि सिमाङा सिमाङाव थानाय बायदि जाबाय दा जोंहा दुखु दं गोसोआव एसेबां हाजार बर'फ्रा बे सोमावसारनायाव जिउ बावनांबाय दिनै हाजार बर' आइजोफ्रा दिनैहाय जिनाहारि खालामजाबाय थेवबो जोंनि मोखाङाव बे बुस्थुआ माने बड'लेण्डना नुजाफैयाखिसै दाबो जोंहा साननाय दं फैगोन समावहाय जोङो नायदों बे BTR जिथु एग्रिमेन्ट बे जोंनि थाखाय सेटिसफेक्सन नङा जायखौ जोङो दिनैहाय असन्तुष्ट जानानै थाबाय जोङो दुखु मोनबाय BTADआ जुदि एसेबां डेभेलप खालामनो हादोंमोनब्ला जों सानदोंमोन BTR आव आरो साबसिनबाव डेभेलपमेन्ट जागोन होननानै खिन्थु नुनो मोनदों दिनैहाय मोनसेबो दफाया मावफुंजायाखै 2 बोसोर जानानै थांबाय 2 बोसोर जानानै थांनायाव हाबबाय दिनै जोङो बे बुस्थुखौ जोङो जाफुंनायखौ नुवाखै मावफुंनो हानायखौबो नुवाखै थ' बेबायदि फैलार जायोब्ला आरोबाव जोंनि बर'नि भबिसतआ गाज्रिसिन जाबावगोन नामा जोंहा साननाय फैबाय जेन जोंनि जिथु जेलाव थानाय रन्जन दैमारि बिथांमोनखौ बख'नायाव जेन सहाय होयो खोथा बुङो आरो जुदि बेयाव जुदि जायाब्ला आं सानो जाहैबाय 27 तारिखनि उनाव जुदि बिसोरो गलाब्ला अब्ला बर'आ मोनसे गोगोम आन्दलनखौ सोमावसारफिननो थाखाय मोनसे गोदान बेबायदि जोङो आफाद दानानै होनांसिगोन बेखौ जोङो आङो सानो आरो दा ओमफ्राय जोङो बेखौ बुजिबायबो बे गोदान आफादनासो बै फैगोन जोंनि जि सिमां दङमोन बड'लेण्ड बेखौ मावफुंहैनो हासिगोन दा BTRआ जुदि मावनो हायाब्ला जोङो नोजोर होबोबाय BSc BTAD आरो BTR बेहायबो जोंहा मोनसेबो मावफुंजानाय गैयै हिसाबै 27 तारिख जानुवारिसिमाव जुदि मावफुंनो हालाब्ला गोदान संगठनखौ दानानै मुभमेन्टखौ खालामफिननायनि लामाखौ जोङो लानो गोनां जासिगोन बेखिनिखौनो खावलायहरनाय जाबाय आरो दुलाराय फरायसा आफादनिसिमबो जोङो खावलायबाय जोंबो एबसुनिनो वार्कारमोन मोनसे समावहाय खावलायहरनाय जाबाय जेन फ्रेश एबसुखौ नोजोर होनानै संगठनखौ
सावरायफिननो हायो आरो दाफिननो हायो। नोंथांमोना माबोरै मोनसे जौसाङाव फैनो हागोन बिनि थाखाय मा खावलायगोन? औ बे खोथायाथ' जोबोद गोनां। आङो सिगाङाव एसे आवगायाव बुंखांबाय मोनफ्रोम गावबागाव दोलोआव थानायानो जाया मानो जोङो नुनो मोन्दों मोनसेल' एंगेलाव जों स्टाडि खालामाखै। जोङो नुनो मोन्दों जोंहा सासे एमपि दङमोन। बे एमपिनि बेलायाव जों स्टाडि खालामदों। जेब्ला पार्टिया खावनै खावथाम जाबाय, फारसेथिं बिपिएफ जाबाय, फारसेथिं ओरै इउपिपिएल जाबाय, फारसेथिं हिराचरनियानि फैबाय, बेहाय इजियैनो हिराचरनिया देरहानानै थांबाय। बर'आ जुदि मोनसेयाव भट होयोमोन बर'नि एमपियानो थांगौमोन। बेखौ जोङो मेगनजों नुनो मोन्दों। ओंखायनो सानदों जाहैबाय जोङो खावलायदों रायजो राजाफोरखौ जोङो मोनसे ज' जानानै मोनसे जौस्राङाव फैनानै बेखौ जोङो सावरायोब्ला बेहाय मोनसे मोजांथार जोंनि थाखाय मोजां रिजाल्ट फैगोन, मोजां फिननाय फैगोन आरो मानसिफोरा जोंनि गोसोनि दुखु गोसोनि दाहाफ्रा बेहाय सुस्रांजानाय जागोन। आरो बर'आ खौसे जायोब्ला बड'लेण्ड मोनैनि जेबो मानि गैया, मोनखाथारगोन। जोंथ' बेबायदि दा नुथ'नाय जायाखै, जोंनि नोजोराव बेबायदि जायाखै, कारापसन जायाखै होनब्लाबो जोङो गनायना थानो हानाय नंला। जों मोनसे समावहाय बेखौ नोजोराव दंखायो दायो। बांसिन कारापसना दा जादों नैबे इउपिपिएल सरकाराव बांसिन कारापसन जादों। बिथांमोननि गाहाय